दिनै नैबे पानेरियाव खुंनाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौतमनि 35थि बोसोरसालि जथुम्मा लोगोसे पानेरि बिया बाथौनि 15थि बे गेवलां मेलनि हाबाफारियाव बेखेवगिरि महरै आं बाहागो लाफैदों आरो बे गेवलां मेलनि बेखेवगिरि आलासिया जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारमोन। बिथाङा एंगार हायै माखासे सरकारि प्रग्राम थानायनि थाखाय बिथाङा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानो हायाखै। दा बिथाङा मैया उदालगुरियाव गुबुन गुबुन हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। बै समाव आंखौ बिथाङा बिथोन होलांबाय जे गाबोननि हाबाफारियाव नोंथाङा नुजाथिहैनांगौ। आंजों लोगोसे बिटिसिनि प्रेस मुसाहारि बिथांजों आंजों फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो रायजो राजाफोरजों नुजाथिफैनानै आङो माने गोजोननाय मोनदों। आरो बे धोरोमारि सुबुंफोरनि थाखाय जिहेथु जोंहा माने गोबां स्किमफोर दंखायो, बेखौ जौगाखांहोनो, इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनो, मन्दिर लुफुंनो थाखाय आसाम सरकारनि मोनसे आसाम दर्शन बेबायदि मोनसे स्किम दङ। बेनि गेजेरजों बिथांमोनखौ जा हायो जोङो सरकार हिसाबै सहाय खालामनो थाखाय खोथा होदों आरो अलरेडि गोबां माने बेबायदि हाबाफारिखौ मावखानाय जाखाबाय आरो बिथांमोनजों आरो जोङो बिथांमोनखौ हेफाजाब खालामनो थाखाय मा हायो सरकार हिसाबै चिफ सारजों आङो खम समनि गेजेराव बिथांमोननि गासैबो दैदेनगिरिफोरखौ लानानै जिरायहोगोन आरो बिथांमोना गावसोरनि धोरोमखौ फेहेरनो आरो फुवारनायनि थाखाय आरो बेखौ डेभेलप खालामनो थाखाय जा माने इनफ्रास्ट्राक्चार बा गुबुन गुबुन बिथिङाव जाखिनि सहाय नांगौ बेखौ जोङो सरकार हिसाबै सहाय खालामगोन आरो चिफ सारजों आं गावसोरखौनो माने जिरायहोनानै रायलायहोनायनि मोनसे बेबस्था खालामनानै होगोन होननानै खोथा होदों। आरो बिथांमोना दिनै बेबायदि बाथौ धोरोम हिसाबै रायजो राजानि गोबां खामानि मावलांगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन होननानै बिथांमोना खोथा होदों। समाज फोसाबनाय, सोलोंथाइ बिथिङाव माने जौगाहोनो हानाय, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि माने भबिसत दानायनि खोथा, गोबां बाथ्राफोरखौ माने धोरोमनि गेजेरजों जोङो सोलोंनो हायो। लाइफनि डिसिप्लिन, संसार जानाय थांना थानाय मानसिनो माने मोनसे डिसिप्लिन नांगौ जायो आरो मोनफ्रोमबो धोरोमानो थांना थानायनि डिसिप्लिनखौनो फोरोङो। मानसि हिसाबै जों बोरै थांना थानांगौ बेखौ माने जिबननि मोनसे आब्रुथिखौ माने धोरोमनि गेजेरजों जोङो माने गोबां गियान मोननो हायो। आङो बेवहाय बाहागो लानानै गोबां खोथा माने खोनानो मोनबाय, सोलोंनो हाबाय आरो इयुन जेनेरेसनाबो बेखौ सोलोंनानै गावबा गाव लाइफआव माने बयबो जाहाथे गावनि लाइफखौ डिसिप्लिन भाबै दैदेनलांनो हायो, आं बेखौ मिजिंथिबाय।